hello guys, nwnngthang angni K.T.M YouTube channel nwnngthang bwngkanai naजासिहरनाय थाबाय आं नोंसिनि थाखाय मोनसे दिनैहाय गोदान टपिक लानानै फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा आरो भरसा खालामनाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो दुखु एबा हेंथानि थाखाय बानायाखै थ' अब्लालाय माखौथो नेनानै दङ स्टार्ट खालामनोसै भिडिअ साइकेलनिफ्राय बाइक आरो बाइकनिफ्राय कार आलो गोजोन संसार मोनब्ला गंसे डेजलार सेनिफ्राय जि आरो जिनिफ्राय जौ बाइकआ लादो थौ लोङैनोसै बुशर्ट पहने खाई के बीड़ा पान पूरे रायपुर से अलग है सैया जी की शान नोंथांमोना नुबाय जानांगौ बेनि डान्स मोसानायखौ लोगोफोर बेयो माबादि ड्रेस गाननानै मोसादों लोगोफोर नायलाय बेनि डान्स मोसानायखौ लोगोफोर माबादि मोसादों बियो आयौ आब' नों मानो बेबायदि मोसानांगौ जाखो बेखौलाय मानो नुजा होलायनांगौ जाखो नोंलाय बे गस्लाखौ खोबनानैथ' नों मोसानो हायोमोन ना सेसे जाजोबसिगोनलै नोंसोर बर' हारिबो जाजोबसिगोन सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो अरे शर्म करो हाँ चलो थंखेयानी खाकिरियो आनो पोगी दे थानो अंगिलायवाना चल बोजड़ी के अरे नोंसोर लाजिगोन ना लाजियाब्रा बेबायदि लाइक एप्सआवहाय बेफोरबायदि फट'खौ भिडिअ बानायनानै भाइरेल खालामना लानो गावखौनो गाव लाजिना लाजिया जाखो नोंसिनि बिमा बिफाया नोंसोरखौ नुबा मा साननांगौ जागोन नोंसिनि जाथि खुरमा बाय बाहागि दङ बिसोरो नुबा मा साननांगौ जाखो देलाय आयौ नोंसोरखौ जों खेबबेसे बुंबावनांगौब्रा बुंबाबो माथो जेबोखौनो माथायावनो सोला माथो नोंसोरलाय So guys, दिनै भिडिअ बेसिनो जाथ'सिगोन नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामदो आदानि भिडिअआ माबोरै आरो बे भिडिअआ समाजाव नायथावजाना नंगौना नङा आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै बोरैबा हाबसनफैफ्लांदोंबा नोंथाङा आरो साबस्क्राइब खालामालासिनो दाथां आरो नोंथांमोननि थाखाय आं बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन थ' गाइस बाय बाय